लाइभ फैयो आङो इउटुबाव बिराद गोबावसैमोन दसे लाइभ फैनायनायसै ओंखाम जाखांनानै दा रेस्ट लाबाय आरोना उन्दुनायनि सिगां दसे लाइभ होनानै उन्दुनोसै गरमथार मोनबाय ओंखाम जाखांनानै गिसिबसो सिबबाय आं नै एसे बयबो अननानै लाइभआव फैलायलायदो लोगोफोर कमेन्ट हरलायलायदो दसे रायलायलायसै लाइभआव सोर सोर मा मा ओंख्रि जाखांखो सोर सोरना खबर सबर मारै दङ मोजां गाज्रि आंहा खुनुरुखुम मोजाङै दंथ'यो लोगोफोर थाङाखैबो थैयाखैबो गेजेराव दंथ'यो आंहा खुनुरुखुम सानसेयाव ओंखाम बोथिनै जानानै थांनानै दंथ'यो बर्थमानाव सोरबाफोर गिदिं गिदा आंनि चेनेलाव सौदाव फैदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबायलै लोगोफोर बयबो बेबायदि एसे एसे अनदो होनबासो थाखा मोनजाहैगोन बिराद गोबाव जाबायमोन मास मोननैसोआनो जाबायमोनदांलै आं लाइभ फैया इउटुबाव बिराद गोबाव जाबायमोन दिनैसो लाइभ फैबाय नेट पेकखौ बावनो फोजोबस्रां दिनै लाइभ होनानै बेसे गोबावसिम थाङो दा 1 GB गैजोबखाला जाखांबाय ओरैनो जिरायनानै थाबाय दसे दिनै ओंख्रियानो गैया आंना माबा मोदोमफुल बिबार बाथोनसो मोदोमफुल बिबार जोंथिं मोदोमफुल बिबार होनो दस्रा जायगाथिं मैथ्रु होनो नामाथाय जोंनि क'क्राझाराव मोदोमफुल होनो ओरै उदालगुरि साइडथिंजाय मैथ्रु होनो खोमा उदालगुरि बाक्सा बिथिंजाय गिसिबाबो नै खाबथानायानो जिबायसो माथो खुन्दुङानो जा गरमब्रा बोथोरा गिसिब सिबसै कमेन्ट हरलायलायबानो जाबाय लोगोफोर सोर सोर मा मा खालामनानै दं दा ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि लाइभ फैयाखै दं मास मोननैसो जाबायमोन खोमालै खोरखि खेवदोंमोन आङो ओरै फारसेथिंजाय खोरखि बिराद गुसु बार फैयोमोन दिनै बारानो गैया ओंखायनो गिसिबसो सिबनांबाय आं गिसिबाबो नै बायबाय आंनाव कमेन्टआ मालाबा मालाबा जाखारफैयालै मानसिफोर कमेन्ट हरनाया मा जायोथाय बबे समाव मा जायो आंखौनो हमनोनो हाया माबाफोर सेटिंआवसो माबा जाखोना माखो आंबो कमेन्टखौनो हरनो हाया ओमफ्राय इउटुबाव मा जादोंथाय सोरबाफोर रोङोबा अननानै खोन्थाहर बबेबाफोर सेटिंफ्राव जाखो ना माखो आं हमनोनो हायासै कमेन्टखौनो लिरना हरनो हाया आङो इउटुबाव आंनो कमेन्ट हरबाबो आं कमेन्टखौनो हरनो हाया माबायाव इउटुब स्टुडिअ'आव हाबनानै सिङाव हाबहैथारबासो बोरैबाबा लिरजायो दाबोथ' नै सोरबाफोर कमेन्ट हरबाय बायदोंबा आंनाव जाखारफैयाखै
जाय जाय कमेन्ट हरदों सोरबा कमेन्ट हरबाय बायदोंबा आंनावथ' आं नुफैयासै सरिलै लोगोफोर आंनाव जाखारफैयाखै गाज्रि दामोन आंनाव बिदिनो मालाबा मालाबा जाखारफैयो मालाबा जाखारफैया बायसान्स सोरबाफोर हरबाय बायदोंबा सरि बिनाय थाबाय आंनाव नुजाफैयाखै दाबो सिगांनिफ्राय बिदि जाबाय थादों आंना मानोथाय ओमफ्राय मालाबा मालाबा फैयोलाय बोथोरा गरमथार हाग्राबारि साइडआवसो लोगोफोर सारायखले हाग्रा बेंफंजोबनाय हाग्रा गेजेर आंनि हारसिं न'खरसेल' दङ न' खाथिथार आंनि न' खाथिथाराव रावनिबो न' गैया 150 मिटार 200 मिटार बिदि गोजान गोजानाव बिसोर न'आ आंजों नांजाबनाय रावनिबो न' गैया कमेन्टआनो मानो फैयाथाय आसुरित मोनबाय आं अबावबासो माबाफोर जादों नामा बुजिनो मोनला बबे जायगायाव मा जादों मा मा ओंखारदोंथाय नायलाबायदां सेरनानै लोगोफोर गरमलै बोथोरा आंना न'आ खानायबो सिनजानो मोनाखै नै खानायाबो जि लावबाय जायलाला मोनखाबाय एसे खोमा थुबाथाय सुखुखाया गुसुं गुसुं लादावग्राखाय खोमा थुजोबबाय खानाया मेगनाबो नै ओरै खाथियाव नायबाथाय आं सिनायलाबो लिरनायफोरखौनो लोगोफोर जाला बोरायनायखाय ओरै गोजान थाबासो एसे सिनायो ससे नाहरदां खोरखिजों ससानानै खाथारथार गुफुराव जालायग्रासो नै गुफुराव जालायो नै खाथ्रासो ससाना
4000 लादोंमोन टर्चआ 4000 लोगोफोर बिराद डेन्जार खारो बे टर्चआ 4000 नि टर्च बियो बिराद डेन्जार खारो नै न'आ हाग्राबारि गेजेराव नालाय सिखावफोर फैबाखै सोनो आरो कारेन्टआ जोंना बारा थाफेरा दैज्लां समाव दा दैज्लां बोथोर सफैसैना कारेन्टआ बारा थिग थाया ओंखायनो टर्चआ गंथाम गंब्रै गंबासिम थायो आंनाव टर्चआ गंनै फिसाजो लांबाय साफा गंफा हस्टेलाव ओमफ्राय आंनाव दा न'आव गंब्रै दंबावो आलदा आलदा रोखोमनि ओरै फिसा फिसा चार्जिं फिसा फिसाया मोनथाम दङ ओमफ्राय ओरै गिदिर टर्च दङ मोनसे ओमफ्राय नैबे दा आं देखायनाया बे मोनसे ओमफ्राय आरो माबा दंबावो सलार सिस्टेम मोनसे दंबावो टर्च लाइट ओमफ्राय गिदिर आरो पावार बेंक दङ आरो गासिबो चार्जआ जोबजोबोबा मबाइलसो सेरगोन मबाइल गंनै दङ बोरै बोरै जाखो लोगोफोर कमेन्टफोर हरबायबायदोंबाथ' आं नुफैनाय जायासै लोगोफोर सरि गाज्रि दामोनसै लोगोफोर सोरबाफोर कमेन्ट हरबायबायदोंबा आंनावथ' माथो नुफैनायानो जायासै आङो हराखैबाथ' हराखैसै सोरबाफोर कमेन्ट हरबायबायदोंबा खिन्थु आं नुफैनाय जायासै मानसिफ्रालाय नायनायालाय एसे सिगाङाव 15 जन 12 जन जादोंमोन नै दा सासे नायलायबाय दा सासेल' नायगासिनो बेबो थांलायबाय हनै बोखोलांलायबाय ओइ बे जाम्बाखौ सोर नायब्रा होननानै बोखोलांलायबाय आं नोंखौनो बुंदों नों बोखोबाय थानायखौ बुंगासिनो आं नों आं बयबो नायलायनानै सापर्ट होलायाबा बोरै जामोनलै भाइमोन बयबो गावजों गाव नायलायबासो सापर्ट होलायबासो इन्टारेस्ट जायो बयबो दावखोलांनो हायो साबसक्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो अननानै आरो हायोबा शेयार खालामलाबायना हो लोगोफोरनो जेराव मेराव ग्रुपफ्राव आंथ' आं जै इउटुब चेनेल इउटुबाव हाबबाय खुलिनानै नायबाय जों नाफामफोरनिया जायनियानो फैयो बेखौनो फुरा साबस्क्राइबल' होना हरखायो आं बे मालायनि कन्टेन्ट लाबोनानै जानला मोनला बखिग्राफोरखौलाय आं साबस्क्राइब खालामालै आंना सिदा खोथाखा जाबाबो जायाबाबो गाव निजा हगारलाबाय था खस्थ' खालामनानै होमबा आं साबस्क्राइब खालामगोन बे सोरनिबा मालायनि भाइराल जानाय सोरनिबा माबा माबि गाज्रि बेफोरबायदि लेथ्रा लेथ्रा भिडिअ बखिलाबायनोबाथाय आं बेखौ साबस्क्राइब खालामखाला मालायनि भाइराल जानायखौ कालेक्सन खालाम जानला मोनला भिडिअ बखिलाबायनाय भिडिअबाथाय आं नायलाबो साबस्क्राइब खालामलाबो बिदिखौ हेल्पबो होलां बिदि मानसिखौ बिदि चेनेलखौ कयेकटा चेनेल दङ खालि भाइराल भिडिअ बबेनिफ्राय माला फैगोन होननानै ओरै खखाबा जेरखम खखायै नाखौ सानायोना दुब्लि बारिफ्राव बा दैयाव बेबायदि सानानै दोनबाय थायो
एसे बार माथो डाइरेक्ट लगे लगे स्क्रिन शट खालामबाय स्क्रिन रेकर्ड खालामबाय डाउनलड खालामबाय लाबाय बेखौनो गावहा बखिलाबायना हगारसिनो ओमफ्राय मालायनि भाइराल जानाय माबाखौनो गाव गाव निजाथ' जाबाबो जायाबो कन्टेन्ट दिहुननो रोङा बे मानसिया बेबायदिबाथाय आं सापर्ट होलाबो आरो आं साबसक्राइब खालामा बेबायदि मानसिखौ नायखायाबो आं बार बार ब्लक खालामनासो दोनबावो चेनेलखौनो बेखौनो बिराद सुर भाब भाब डाइलग होबावसै उमुगमोन नै उमुगमोनहा ओरैबायदि ओरैबायदि फुल आपडेट लाना फैबाय माबाय होननानै बखिलाबायसै मालायनि दावराव दावसिफोरखौनो नायग्राफ्रा बिदिखौसो बांसिन नायो नालाय ओमफ्राय बिदिखौल' लब जाजोबो बयबो आंथ' बिदिखौ फसाया नायखायाबो आं बिदि भाइरेल भिडिअ होनलाबायबाथाय जाखो लोगोफोर माथो गैला बोखोलांजोब्बायसो नायासै रावबो इउटुबावनो नायफिननानै सेटिंआवसो जादों माथो इउटुबाव नायफिननानै दिहुनफिननांसिगोन बोरै बोरै खालामो बे मेसेज हाइडेन जानायखौ खुनुरुखुम आधा घन्टाल' थागोनलै लोगोफोर 18 मिनिट थांबायथ' 11 मिनिट थाबावसै 11 मिनिट थानानै दोनसै ओमफ्राय उन्दुनोसै सानाव सानसे थाल्ला हाजिरा मावला हैयो नालाय मेङो सानावथ' बिदि लाइभ होनो भिडिअ माबा माबि हगारलाबाय थानो टाइमबो जाया ओंखायनो दिनै गोबावजों खनसे लाइभ फैबाय आं ओंखाम जाखांना उन्दुनायनि सिगां सिगां आधा घन्टा जाबाथाय दोननोसै 18 मिनिट 19 मिनिटानो जाबाय 11 मिनिट थाबावसै बास दोनसै ओमफ्राय उन्दुनोसै आजादिनो बारानो गैयालै आंना दिनै लोगोफोर खोरखि खेवबाबो मा जाखो गामाखालि जि बार गुसु फैयोमोन एसि बादि बारानो गैया बाहेरायाव दिनै इलेक्सनफ्राबोथ' खाथि खाथि सफैथारसिगौलै लोगोफोर गावजों गाव माथो बिराद नारा नाथा बखिलायनाय जाथारगासिनो दरखार गैलिया माथा मारिनो बेफोरबायदियाव हाजिरा मावगोन जागोन दरखार गैलिया जाय जेरैखि थाङा थांबाय था मालाय गिदिर गोलावफ्रा मालाय आजादि
सिरि सिरि थाखा फैसा खामायनानै जागोन देरहानानै नों आं गामिनि जाम्बा जाम्बिफ्रा गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय खोलाय नों उमुक दाव जाबाय थायो नङा होमबा लोगो आंना बिदि गैया जोंहा हाजिरा मावनानै जानांगौ जाबाय थागोन ओरैबो गैया ओरैबो गैया हरैबो गैया जोंना आंनाथ' बिदिसो साननाया माने सोरबा पार्टिजों ओंखारबानो माने डाइरेक्ट सुथ्रु जानाय बायदि जाखायो दानि जुगाव ओंखायनो दरखार गैया सानसेयाव फुङाव खनसे मोनायाव खनसे ओंखाम बोथिनै मोनजाबाथाय बास जाबायबो बेनो खुनुरुखुम फैबाथ' आरो माथो मोनलाङो जेबोथ' मोनलांखाया कमेन्ट हरदोंबाबो गैला आंनाव नुफैला मारै जाखो लोगोफोर सोरबाफोर कमेन्ट हरबाय बायदोंबा सरि आंनिफ्राय सरि बिबाय आं निमाहा होनांसिगोन नोंसोर कमेन्टआनो जाखारफैया आंनाव मा जाखो टाइम मोनोबा इउटुबाव नायै नायैसो बेखौ सेटिंआव जादों ना मादों बेखौ ट्राइ खालामनो नाजानोसै आं बाइस मिनिट थांबायलै लोगोफोर फ्रिजबाथाय क्लस जासिगोन आंना लाइभआ मेगनाबो एसे बोग्दो बोग्दो मोनबाय उन्दुनो ओंखारबाय गामि साइड नालाय जोंना थाब थाब उन्दुयो सानहाबनाय लोगो लोगो ओंखाम जाखांबाथाय डाइरेक्ट बिसिनायाव गाखोबाय तेइस मिनिट थांबायलै लोगोफोर बारा गोबाव गैला 7 मिनिटल'सै 7 मिनिट थानानै क्लस उन्दुनोसै थाम्फैबो दंलै आंना न'आ गां गोनां मोसौ फैबायलै हाथिना हरो नामा लोगोफोर नोंसोरो खोरखिथिं नाहर माने आं देखायनि ओरैबायदि खोमसिखानो खोरखि खेवदों आङो आं टर्स सेरनानै देखायनो दे लोगोफोर नोंसोरनो आं टर्स सेरनानै देखायनो दे नै ओइलाय खाथ्रा खालामखायो टर्सआ नै ब्ला ब्ला खालामो टर्सआ आंना नुबाय दा लोगोफोर फाग्लाखासै टर्सआनो 4,000नि टर्सलै लोगोफोर बिसोरो 4,000नि टर्स बियो नै बिराद देन्जार खारखायो फाग्लासो ब्लां ब्लांखा नुदों दा लोगोफोर ना फुवार जायो नै ओमफ्राय फुवार जायो नै
खोमोरबायलै 4000नि टर्च बियो ओरैबादि गुवार ब्ला ब्ला खारो गथाबो खारो आरोना इन्टारेस्टार टर्चआ गुवार गुसेब बोफ्लावनानै बिदि खालामजायो पर्दाबो बायनो हायाखै नै लोगोफोर खोरखियाव होनो मस्थ' झाल्ला गरिब मानसि नालाय उफाय गैया हाजिरा मावना जाग्रा हास्लाबा जेरैबो आं फांनोसै आंनि खोरखिखौ बारानो गैया दिनै आरो नै मोनसे दंबावो बेखौबो फांसै गाहायनिखौल' फांबाय आरोना लोगोफोर बिसिनायाव गोलांबावसैसो बिसिनायाव गोलांबाय लोगोफोर मेगनाबो उन्दुनो ओंखारथारबायलै खुनुरुखुम आधा घन्टा 26 मिनिट थांबायथ' 4 मिनिटल'सै 4 मिनिट थाबाथाय क्लस खालामसै आरोना लोगोफोर सानसे थाल्ला खामानि मावबाय हाजिरा मावहैबाय नालाय मेंनाय फैबाय आरोना थिन मिनिटल'थारसै लोगोफोर दोनथारसै न'आबो आंना रंबो होनो हायासै लोगोफोर गोलोमबाय दुइ मिनिटल'थारसै लोगोफोर 2 मिनिट 2 मिनिटनि उनाव क्लस खालामसै लाइभखौ ओंखारथारबाय माथो लोगोफोर मेगनाबो खाथियाव नायबाथाय नुला ससमा हमाबानो एक मिनिटल'सै 29 मिनिट जाबाय 1 मिनिट जाबाथाय दोनथ'गोन दे लोगोफोर गाज्रि मोननाङा नोंसोरो सोरबाफोर नायदोंबा मास मोननैसो जाबायमोन खोमालै आं लाइभ होयिया लोगोफोर दिनै बेफोरखौ गोसोखांनानै होनोसैलां होननानै नेट पेकआबो लस जागोन नङाबा होननानै होबाय जाथारसै लोगोफोर आधा घन्टा 2 सेकेन्ड थांबाय 3 सेकेन्ड दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय गुड नाइट लोगोफोर दोनबाय दे
सासे नायगासिनो दोननोसै दे लोगोफोर दासो सानै नायदों दोननो नागिरनायावसो उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर दोननो नागिरबायसो मोननांगौ हनै सानै नायदों आद्रा जागोन बिसोरो थांबाय बिसोरबो लाइटनिफ्राय दोनबाय दे लोगोफोर बाय गुड नाइट